Sar Fwila. First time माने सारखौ लोगो मोनबाय ओमफ्राय नोंसोरबो जानोसै हायना उखैबाय बस जय गुटखा जाग्रानि बस बस दे लागासिनो लोगोफोर आं दा मोनफैबाय आरोना बेनिफ्राय सिङाव हाबैथ'वाखै आं सिङाव प्रग्रामा जागासिनो दङ सिङाव थांसै सिङाव थांनानै देखायनोसै आरो नोंथांमोननो सोर फैदों सोर फैयाखै लोगोफोर दा मोनफैबाय ओमफ्राय सिङाव माने हाबथ'वाखै आरोना बाहेरायाव दङ दसे जिरायदों माने सिगाङाव मेथाइ खनगासिनो दङ बारा खोनानाय नङा पार्टि अनार रड साइडआवबो दं दे आजकाल दा एसे सिख्लाफोर फटक लागासिनो दं दे दहायनो फैदों नामा नोंसोरो दहायनो मोनफैदों हा नायनो हागोन माबा नोंथांमोना बिथांनि माने भिडिअ नायबाय थाखायो जानांगौ बिथाङा माने आफ्रिकानिफ्राय फैदों आरोना ओमफ्राय जोंनि बे आर्टिस्ट गेट टुगेदार माजबाटआव जोंना प्रग्राम जादों नालाय बेयाव मोनफैनानै दङ दायो नोंथांमोना सोरबा सोरबा नायनो गोसोब्ला फैनो हागोन माने साननैसो माजबाटआवनो थाथ'गोन आरो दा ओमफ्राय नैथिं जा फंबाय गुटखा दंफैयो थिगानो फार्स्ट टाइम लोगो मोनबाय आरोना माजबाटआव फैनानै मादि नांदों दाखालि गोसोथोनायखौ लाबोदोंब्रा बे मिथिबायना सिख्लासो नागिरनो फैदो बेयाव बे ओरै बावनायदों माने बिसोर सानैबो सान टिभियाव भिडिअ बानायो आरोना सान टिभि होननाय नोंथांमोना नुखादों जानांगौ दे एसे मोसानानै खोन्थालाय मोसानानै मोसानाया बोरैमोन नायदो दे लोगोफोर नोंथांमोनाथ' फंबायखौ सिनायखायो माने गुटखा होनना बुंबाथाय गुटखा मास्टार होनबाथाय गोबाङानो मिथिखायो आरो दा नै दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों आं फंबायखौ माने जोंनि बे दैबु बसुमतारिनि चेनेलाव दिनै फार्स्ट टाइम गोजोनथों आदा बेनिफ्राय नोङो माजबाटआव फैनानै माबायदि नांदों फिल्डखौथ' जोबोर मोजां मोनदों ओमफ्राय दाख्लै माने आं फैबाय थाखादों ओमफ्राय ओरै हादानसिम थांदोंमोन बेरायगासिनो आरो मा जायगायाव थांनाय नोंलाय जायगाथ' बै सहदेब होननाया सिंगामाव थानो आरोना जायगाखौ जिंगाबेलथिं ना जिंगाबेलथिं गोलैयो मोजाङानो हादान नालाय एसे ओमफ्राय दा जोंनि माजबाटआव दंफैयो आरो खिन्थु फन खालामबावाखैनो आंखौ दंफैयो होननानै आं मानेखि बावनाय समाव आंबो खेजोंसो फैदों नालाय ओरै उननिफ्राय थिगानो ओमफ्राय नै माने फार्स्ट टाइम लोगो मोनबाय आरोना गुटखा मास्टार खिन्थु गुटखा जानाय गारनो गाराखैमोन गारबाय ओमफ्राय बाजै हाबफैयाखै गुटखाखौ बारा जानांला दे गुटखाखौ बारा जानांला हाथाय मिला जायोलै हाथाय मिला जायो नङाबा माजबाटनिफ्राय नोङो मोनलांनाय नङा माथो मोनलांनाय नङा माने माजबाटनिफ्राय हरफागोन ना आंनो हरफागोन दे थफ्लाखौ नायनानै दोनखाबाय आङो जिखुनु माने बेनिफ्राय नै जोंना रिमल ब्र बेनिफ्राय बाजै दिबिका दरले माने फटक लागासिनो दं आरो बिसोर सानैजों बेनिफ्राय जों गोबावानो जाबायमोन लोगो मोनलायिया हाबायावल' फैदोंमोन आरोना रिमल ब्रआ हाबायाव नुनायानो मालाबा बिदिनो बाइक सालायबा लोगो मोनो लामा सामाफ्राव
बेनिफ्राय दा बोरै नांदों माने जों दिनै आर्टिस्ट माने गेट टुगेदार बयबो महरगिरि लोगो मोनलायलायबाय मोजां लाग्रोनांगौ बेबायदि नङा होमबा गासिनाबो लायो जोंनाबो उदालगुरिनिया लानांगौ बिदि आरो खोथाया अब्लासो माने लाजिनाय थांनाय फैनाया एसे माने फ्रि जायोना रायलायनायफ्रा नङा होमबा दायो नै दिनै ज' लोगो मोनलायदों सां फुराना लोगोफोर बिराद काहानि दं सिगांनिफ्रायनो आरोना मालाबा मोजां एक्सप्लेन खालामगोन मिथिबाय बिराद काहानि दं आरोना बिराद काहानि दं जोंना खोन्थागोन मालाबा खिथागोन माब्लाबा एकदम सेपारेट आरो मोनसे नुवालै नोंखौ दे होनबा मोजां नांबाय सिनायखायो नैबेखौ माने बिथाङा आफ्रिकानिफ्राय फैदों आफ्रिकानिफ्राय माने बिराद कमेडियान आरोना बारा दिन थाला आं थांनोसै आरो बारा दिन थाला मायाव थांगोन मायाव थांगोन आरो थांनांगोन फ्लाइटजों ना फ्लाइटजों बबे जायगायाव आफ्रिका लोगोफोरनो फंबाय मोसा मास्टारखौ लोगो मोनबाय सेकेन्ड आर्टिस्ट टुगेदार बेहाय माने लोगो मोनलायबाय आरोना महरगिरि माने जेसेबांनाखि बर' सावथुनाव फिल्म जगताव खामानि मावग्रा आरो लोगोसे माने बिदिनो बयखौबो जोङो दिनै माने लोगो हमलायनायनि बयनिबो माने लग' दं आरोना चेनेल थानायफोरनि जायनाखि क्रियेटर बिथांमोना सिनाय जादों आरो दायोथ' प्रग्रामा जागासिनो दं सिङाव माने जानायनिबो एसे लाहार फाहार खालामगासिनो दं आरोना जोंनिनो माजबाटनिनो सोर सोर दं नोंथांमोननो खिन्थागासिनो आङो नैथिया आदा दङ सुराबारनि ना सुराबारनिफ्राय आरो नै जोंहा ब्रादार मोनसिगोनानो ना नैथिं एवगासिनो आरो अमा एवदों ओंखामल'सो बाखि ना बे अमाजों मा होदों अमाल' आलु गैया ना अमाल' नै ना सं ना दं दालि दं नैबे लाब्रा ओंखामाबो जासिगोन ओंखाम उखैथारबाय नामा जादों जायाखै दहाय हा गोथाव जाना जायाखै हा आया आसके मैखोमबो दं माथो बिथिं मानसिया जामानसिया गैयाब्रा जाथ'आरो हा लाबा जागोन मा ओंख्रि संदोंनो मा ओंख्रि अमा बेदर ना बेनिफ्राय बायदि बायदि दे जागोन दे ओमफ्राय नोंसोरबो जानोसै हायना उखैबाय मा खारनो होनदोंलाय ओइ थिगसे थांलाय माव लाना फैलाय हिस्ट्रि एसे साफा खालामनांगोन ना मोसायाखै हा नुवासैथ' नोंसिनि मोसानायखौ ए मोसाबानो जायोमोन सेक्सखौना दाखालि मोसानो रोङो हा दाखालिबा हाबायाव कनफारेन्सआव मोसादोंना बियो आदसा आलुनि कनफारेन्सआव मोसानाया डेन्जारसो आरो
जों दा एसे माइज्लिखौ सोहरनानै लानोसै मिलाव माइज्लिखौ मिलाव सोनानै लाग्रोसै आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै गुटखा दङ ओइ गुटखा मास्टार एकदम गुटखा जानायाव एक्सपार्ट आरो ना फैबाव प्रिटि राननायखौ दिनैसो मोनजासिगोनलै देनांबा मोनजागोन ना मोनजाया देनांलाय माहा मोनजाबावनो देनांलाय बहा मोनजाबावनो ना जाखानोसै ओंखायनो हायनानिखौबो दिनैनो फार्स्ट दिनैनो लास्ट बेखायनोथ' अमा बेदर अमाजों माथाय अमाजों बयलार अमा माबा खारि अमाजों बयलार अमा खारि मोनसे नांबावगौमोन दै बिलाय इयाव गालां मोनबा ओमफ्राय जेनेबा नोंनि मा जायो जेनेबा आंखौ दोननांगौ इयाव सासे फैबावगोन नै प्रिटि इयाव होबावदो गिलासालाय जानांगौ लोंनांगौ रावखौबो खोनासंनो गैयालै हाब जामानसै जामारसै ए जाथ'नामोन दायो लागाव आर'ज खालामनांगौ नामा आर'ज गाबाबा जानाय लोंनायाव बाहासे ओइ गो नदि में गो दालि दे बाजै राननायखौ दिनैसो मोनजासिगोन दुर्गा बायदि नुलायदोंथ' दे जादो आं साखिनायग्रोसै दे साखिनो माखा दामि मुला माने वाइट एंगेल खेलायो मा एंगेल वाइट एंगेल सुपार सारफैला फार्स्ट टाइम माने सारखौ लोगो मोनबाय बस जय गुटखा जाग्रानि बस दे लागासिनो photographer Mr. Yo ZDX ZDX party on the roadside in the roadside is side effect लोगोफोर माने आंना पार्सेल दङ बेहाय आङो ओइ फंबाय गुटखा मास्टारखौ लेंहैनांसिगोन आरोना गुटखा मास्टारनाव साबि दङ सहरदेबनि एक्सप'बो जागासिनो दं बेहाय एक्सप' बेनिफ्राय आं दा गुटखा मास्टारनियाव लायग्रोनि आङो बेहायनो दं बिसोरो अबेहायबा हटेलाव जादों आरोना अबेबा मोनसे हटेलाव जादों बेखौथ' बारा मोजां मिथिला ओइ आरो गरम Wow. थांथ'आ थांसै फंबाय गुटखाया माने माजबाटाव फैनानै जानाव थाङाखै बियो ओमफ्राय आंखौ कलबो खालामाखै जिखुनु जाया साननैसो उनाव फैफिनबानो जाबाय आरोना साननैसो उनाव फैगोन औ दे होमबा नानि थाथ'दो ना थाथ'दो होनदां दे आदा हा आच्छा दे थाथ' दै सेफ जार्नि अल दा बेस्ट आं थांसै थाथ' Lwgw
मा बेग लाना फैदोंलै बेलाय मा बुस्थु बेलाय केक बार्थडे पार्टि बेयाव प्रग्राम दंमोन प्रग्राम बिराद डेन्जार होनानै दोनबाय स्पिड ब्रेकारखौ